खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउट्युब चेनेल फिन खेबसे अननाय बरनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आरोबाव मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय बेनो जाबाय सयाबिन आलु बिलाहिनि रेसिपि दा आं बेखौ सयाबिन आलु बिलाहिनि रेसिपिखौ आं माबोरै सङो माबोरै बानायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा थाबाय होमबा थुदुं लोगोफोर भिडिअखौ नायलांदों जोबजासिम लोगोफोर नैया बे न्यूट्रेला सयाबिनखौ संगोन आं दिनै नै दानिया एसांखिनि लाबाय आं सयाबिनखौ ओमफ्राय इखौ आं दा दै गुदुंजों सुगोन सुबा माने इयो आरो बुगागोन बुरजा जागोन ओमफ्राय आरोबाव लोगोसे नैया दावदै दैथाम ओमफ्राय आलु दरनै बिलाहि दरथाम होनानै आङो संगोन दानिया आलुखौ आङो बिगुर जिरना लानोसै साफायैनो बे आलुआ जोबोर टेस्टि जानो लगे गोदै नङा आरोना बाला बाला मोजांथार मोनो आं बाला बाला आलुखौ माने बोरैबा खुमु खुमु बाला बाला मोनजायो आरो जा टेस्टिखा गोदै नङा आं गोदै आलुखौ जानो हाया लोगोफोर मोजां मोना आरोना आलुखौ हाना लाबाय नैया आं दानिया आलुखौ साफा सुनानै लाबाय आलुखौ बेफोर बिलाइखौबो हाना लाबाय आङो गेसखौ अन खालामनानै ससावहा दै गुदुं फुदुंदो सयाबिनखौ सुनो लागिया दै गुदुंजों दानिया बे पियाजखौबो हाना लानोसै दानिया पियाजखौबो बिगुर गारना लाबाय दानिया पियाजखौबो हानोसै नैया मेगन आलु सोबाय पियाजखौ हानानै पियाजखौबो आं हाबाय दरब्रै फिसा फिसा दरब्रैमोन आरो ओमफ्राय इखौबो हाबाय दानिया आं बे सयाबिनाव लुख'ना होनोसै दै गुदुंखौ एसे मोजाङै गुरै जानो होनि दै गुदुं आखाइजों दांनो हाया एसे माबा खालामो दै गुदुंजों खेबसे सुखांबाय दानिया आरो दै गुसुजों खेबसे सुना होनि खेबनैसो सुबानो जायो दा पेकेटनिफ्राय सयाबिना दै बाङायल' नुदोंमोन दा बुरजाथार जाबाय नैयाव संख्रि एसे होना लानि मिक्स खालामनो सयाबिनाव संख्रि नांबा मोजां जायो रंबो होखानोसै फानलु गोराननि माबा गुरा थाबा मोजांमोन रेड चिली मोनबा मोजां दा रेड चिली आं गैयिनि थाखाय बेखौनो होबाय बे जाबाय माबा मा होनो गुलमरिच पाउडार काली मिर्ची ना मा होनो दाइखौ मिक्स खालामना लानि मोजाङै सबखिबो नाङो बायसा मोजाङै मिक्स खालामनो गलायनो संख्रि रं हालदै मिक्स खालामना जाबाय दानिया लोगोफोर दावदैखौ होनोसै आङो दावदैखौ दावदै होयिखावनो संख्रिखौ मिक्स खालामना लाग्रोनांगौ होमबानियासो सयाबिनाव सिङावहा नाङो मोजाङै दानिया दावदैखौ होनोसै सेफायना होबाय दैथाम दावदै होगोन आं बेयाव दैनै होबाय आरो दैसो होबावनोसै दैथाम जाबाय खालामनोसै दा 1 मिनिटसो दोनना होथ'नि बेखौ दा मस्लाखौ पिसिना लाग्रोनि मा मा मस्ला होयो जिरा आरि गेसखौ जलायबाय दानिया लोगोफोर आङो सयाबिनखौ एवना लानोसै थाव होबाय सारायावहा नैया गेसखौ पुरा मिडियाम खालामना लाबाय
सयाबिन एवनाया जाबाय आं दा बोखायना लानोसै खांसेयाव थावखौबो होबाय आङो दानिया नै दहाय आलु दरनै हानायखौ फ्राय खालामना लानोसै एसे संख्रिबो होबाय एसे रं होनोसै दानिया एसे रं होबाय खोबना होनि 1 मिनिट खोबना होनोसै लोगोफोर 1 मिनिट खोबनानै एरना माबा खालामनानै थिख्लायनोसै आलु 1 मिनिट जाबाय दानिया बोखारनानै एरनोसै आरोना जाबाय बिदिबा आं बोखायना लानोसै बेफोरबायसा फ्राय खालामना लाबाय आलुखौबो आलुआबो नै आलु आरो सयाबिना बिदिनो आं एवना लाबाय दानिया आं एबार संनोसै ओंख्रिखौ अलरेडि थाव दंखायो सारायाबो दुंखाबाय थावाबो दुंखाबाय इलासि मोनथाम होदो ओमफ्राय लंबो होनि लंबो मोनथाम होबाय दानिया जिरा होनोसै गथा जिरा नैया गथा जिरा सामुससो होबाय आङो थावाव संख्रि होनि होनोसै थावाव पियाजखौबो 1 मिनिटसो एवना लानांगौ गेसखौ एसे खमायनानै अरखौ बे थावसियावहा हाइजें आरो सामब्राम गुफुर देदोंमोन ओमफ्राय बानलु एवना होनोसै दानिया मस्ला एवनाया 1 मिनिट जाबाय लोगोफोर आं रं होनोसै रंखौ थाबनो होग्रा मानोना खामो रं होबा दानिया आं रंखौ दासो होनोसै नैया होनानै एरना होनि ओमफ्राय दानिया नैया दहायनि टमेट' हाना दोननायखौ होनोसै आं लोगोफोर चिकेन मस्ला होनोसै चिकेन मस्ला नैया होबाय सामससे गरम मस्ला होनि गावनि इच्छा आरोना जा मस्ला जायो दा बेयाव होनो हायो खोबना होनोसै 1 मिनिटसो एवनोसै आरोना लोगोफोर बेखौबो 1 मिनिट जाबाय नै लोगोफोर दानिया बेखौ आं होनोसै सयाबिन आलु एवना लानायखौ आं बेयाव होनोसै मस्लायाव नैया होबाय दानिया मोजाङै एरनोसै दानिया बेखौ खोबनानै होनोसै 1 मिनिटसो नै लोगोफोर 1 मिनिट जाबाय दानिया एरना होनोसै नै दै होबाय आङो दै होनाया जाबाय दानिया खोबना होनोसै ओमफ्राय दैया एसे रानबानो भाजासो बानायगोन नालाय ओमफ्राय होमबानो थिख्लायसिगोन आरोना लोगोफोर 20 मिनिटसो जाबाय 20-25 मिनिटसो नायनोसै एरनानै आलुआ मोनबायना मोनाखै नायनि आलुआबो मोनबाय नैया दानिया इयो मोनबाय लोगोफोर दानिया मोननो गोनाङाव नैया घि न'निनो आरोना न'आव बानायनाय देसि घि बेखौ सामुससे होबाय मोननो गोनाङाव जा टेस्टि जाखायो इफोरबायसा होबाथाय लोगोफोर डेन्जार गोथाव जादों आङो साखिना नायदोंमोन आरो नोंथांमोनखौ देखायनाय जायासै साखिनायखौ नोंथांमोनाबो सयाबिनखौ इदि संना जा जोबोर गोथाव जायो लोगोफोर बोरैबा गोसोम नुदों मबाइलावहा कालारखौ गोसोम नुदों आरोना गोसोम जायाखै इयो डेन्जार गोथाव जादों लोगोफोर नोंथांमोना जुदि बेफोरबायसा आं जेरैबायसा खालामदो बेफोरबायसा खालामना संना जायोब्ला बेफोरबायसा सेम आंनि बायसानो संना जायोबा बेदरखौबो बावगारलांगोन नोंथांमोना ओरैबायसा गोथाव जायो जा गोथाव जाखायो दानिया लोगोफोर नोंथांमोना माबोरै आंनि सयाबिन आलु
बिलाहिनि रेसिपिखौ प्लिज आंखौ कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो जाहाथे बेबायदिनो गोदान आं भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जाहाथे आंनि भिडिअआ सहैयो होमबा दिनैनि थाखाय आं लोगोफोर एसेयावनो भिडिअखौ फोजोबथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय गासैखौबो लोगोफोर